गिबियावनो बयनिसिम खुलुमबाय। आं बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मुस्रि नीलकान्त गयारि। बर'फोरनि बयनिख्रुइबो देरसिन फोरबो रंजालि बैसागु फोरबोनि बयनिसिमबो गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरदों आरो मिजिंथिदों दिनैनि नैबे गोथार बैसागु सानाव साफ्रोमबो सुबुंजों लोगोसे बुहुमाव थानाय दाउसिन दाउला जिब जुनार गासैबो मोजां मोजां थांनानै थागोन। आरो जों बेखौबो मिथिगौ जे बे बैसागु फोरबोआ जोंनि बयनिख्रुइबो माने आंगोनिबो आंगो फोरबो। बे फोरबोखौ जों नागारनानै जों गुबुन खोथा साननो हाया। बे बैसागु फोरबोआ जोंनिखा, जोंनि जानानै थागोन आरो इयुनावबो जोंनिनो बेखौ जों खालामनानै लाबाय थागोन। बैसागु फोरबोखौ जोङो रंजानायल' फोरबो होननानै जों साननानै लानो हाया। बैसागु फोरबोआ जोंनि गोसो गोरबोआव थुलुंगानि मोनसे फुंखा लाबोयो आरो बे थुलुंगानि गेजेरजोंनो जों बुहुमाव थांनानै थानो थाखाय नाजायो, जाय नाजानायनि गेजेरजों खैदां खैफोद गोबां फैयो। नाथाय अब्लाबो बर'फोरनि आंगोनिबो आंगोसिन बैसागु बोथोरा जोंनि थाखाय अराय सम थुलुंगा लाबोयो। आं दिनैनि बे गोथार सानाव जोंनि बे रंजालु बैसागु फोरबोनि गेजेरजों साफ्रोमबो बर'फोरनि गोसो गोरबोसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरदों।